दिनै 10 डिसेम्बर 2023 मायथाइयावहाय रङिया कलेजनि अडिट'रियाम हलावहाय बर' बिमा गौथुमनि मोनसे जर'खा सावरायमेल जादों आरो बेवहाय बर' बिमा गौथुमनि सिङावनो थानाय गासै मोनब्रै जिल्लायावहाय जोङो बर' बिमा गौथुमखौ दानाय जाबाय 15 जिल्लायावहाय जोङो बर' बिमा गौथुमखौ दानाय जाबाय आरो बे 15 जिल्लानि गासैबो बर' बिमा गौथुमनि दैदेनगिरिफ्राहाय दिनै बेवहाय बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि मानगोनां खनेन्द्र बसुमतारीजों लोगोसे गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों आरो दिनै बे हाबाफारियाव जों मोनसे गोथौ सावरायनाय जादों जे बर' बिमा गौथुमनि दानायनि गुबै थांखियानो जादोंमोन जे बर' आइजो माहारिखौ समाजारि रांखान्थि बा सोलोंथाइ बिथिङाव गासै फारसे जौगाहोनाय लोगोसे समाजाव सोमजिनाय बा ड्राग्स ट्राफिकिं बा विमेन ट्राफिकिं बा ड्राग्स लोंनाय बा जानाय बा जौ जुवा होबथानाय बा आइजोफोरनि माखासे इस्युस जेरै आइजोफोरखौ गुबुन जायगायाव लांनानै फानहैनाय बा दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाया गोबां जोंनि गेजेराव सोमजिगासिनो दङ बा हाबा जानाय हिन्जावा बा हाबा जानाय हौवाया गुबुन हाबा जानाय हिन्जाव बा हौवाजों लाना खारलायनाय बायदिसिना समाजारि जेंनायाबो गोबां जाया नङा जागासिनो दा बेफोरखौ जोङो होबथानो थाखायनो जोङो दिनै बेयाव मोनसे सावरायलायनाय जादों आरो लोगोसे बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बा दानो थांनायाव हौवाफोरजों लोगोसे आइजोफोराबो जोङो मैखोम बाहागो लानानै जोङो खामानि मावलांगोन बे गासै बिथिंखौनो जोङो नोजोर बोनानै बे सावरायनाय जथुमायाव जोङो गोथौयै सावरायनाय जादों आरो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों जोङो माखासे थांखि लानाय जायो गिबियावनो जोङो बर' बिमा गौथुमनिफ्राय एबसुनि बोसोरारि जथुमायाव डेलिगेट हिसाबै बेवहाय जोङो बर' बिमा गौथुमनिफ्रायबो बाहागो लागोन आरो लोगोसे जोंहा दासिम 15 जिल्लायाव बर' बिमा गौथुमखौ दानाय जाबाय जेरै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि सनितपुर बिश्वनाथ ओरैहाय धेमाजि कार्बि आंलं हजाय नगाव मरिगाव ओरै साउथ कामरुप ओमफ्राय आरो नलबारि उदालगुरि गासै 15 जिल्लायाव दानाय जाबाय आरो माखासे जोंहा आद्रा थानाय जिल्लाफ्रावबो जोङो नैबे जथुमानि उनावनो जोङो फेब्रुवारि मान्थहालागै बा एबसुनि कनफारेन्सनि सिगाङावनो जोङो दाफुंनानै लानो थाखाय जोङो थांखि लाबाय दिनै ओमफ्राय आरो लोगोसे दिनै बे सावरायनायनि गेजेरजों जि जोंनि समाजाव सोमजिनाय जौ जुवा बा ड्राग्स बा उन्दै बैसोआव हाबा जानाय बा आइजो माहारिखौ गुबुन जायगायाव लांखारनाय बायदिसिना समाजारि जेंनाफोरखौ होबथानो थाखाय जोङो बे डिसेम्बर मान्थनि गेजेरावनो जोङो गासै 500 ओरैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन जिल्लायाव जाय जिल्लायावहाय बर' राव रायलायनो रोङा बेवहाय बर' लेंगुवेज लार्निं सेन्टार बेबायदि फसंनानै 6 मान्थनि थाखाय दायो कर्स होगासिनो दङ आरो बर' बिमा गौथुमाहाय एबसुजोंनो जयैनो खामानि मावनाय हिसाबै जों जयैनो माने गुबुन गुबुन जिल्लायाव आरोबाव जुदि नांबावगौब्ला जोङो बेबायदि बर' लेंगुवेज लार्निं सेन्टारखौ जोङो फसंनानै आरोबाव माने बेबायदि मोनसे मोजां सेन्टारफोरखौ नांगौ मोनसे जिल्लायावनो आरोबाव बारायबावनानै माने खामानि मावलांगोन आरोखि